खुलुमबाय लोगोफोर आं जि गोबाव जाबायमोन ना भिडिअ लाबोया भिडिअ लाबोनो हायैनि खारनानो जाहैबाय माने आंना मबाइला गाज्रि जानानै दङ ओमफ्राय सिगाङाव बुंखादोंमोन खोमा आङो मबाइल गाज्रि जादों आंना होननानै ओमफ्राय बानायखांलायबाय ओमफ्राय आरो गाज्रि जाफिनलायबाय ओमफ्राय आरो बानायफिनलायबाय बिदिनो आं खेबथाम खेबब्रैसो बिराद जाबाय आरोना मबाइलखौहाय ओमफ्राय बानायखांनायनि साननैसोनि उनावनो गाज्रि जाफिनबाय थागासिनो दङ मबाइला ओमफ्राय गोदानबो लानो हाथ'वाखै नालाय ओंखायनो दाबो आङो नै भिडिअखौहाय दा आब'निजों खालामबाय मबाइलखौबो दिनै मोनगोन होनदोंमोन मोनगोन ना मोनाथाय ओमफ्रायो दा जोंना मानि दख'ना गोदानबो सफैगासिनो दङ आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैनानै भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्रायो एसे बेगबो सोदों नालाय जोङो सिगाङावथ' बेग गैयामोन ओमफ्राय आंनि कालेक्शना माबायदि बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो लुगैनानै आं भिडिअखौ बानायदों ओमफ्राय दा आं बेगखौबो देखायगोन ओमफ्राय माबायदि दख'ना सफैदों बेखौबो आं नोंथांमोननो देखायगोन होमबा लोगोफोर आंनि भिडिअआ जि गोबावजों फैनाय नालाय एसे नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौहाय ओमफ्राय एसे गोबाव जाबाय नालाय बुंनायफ्रा एसे बोरैबासो जालायलांबाय दा आंना ओमफ्राय आङो भिडिअखौबो बानायदोंमोन ओमफ्राय मबाइल गाज्रि जानानै थांफिनजोब्बाय माने एसे बहाबा थांनायफोर माबानायफोर बिदि भिडिअफोरखौ आङो बानायनानै दोनजोबदोंमोन ओमफ्राय सेस मबाइल गाज्रि जानानै थांजोब्बाय आरोना भिडिअआ जि लस जाबाय आं दा दखानाव डाइरेक्ट थांगोनसै लोगोफोर ओमफ्राय दा दखानाव थांनानै आङो माने दख'ना लाबोग्रायाबो नेनानै दंगासिनो दङ मबाइल गैजाया नालाय बिराद खस्थ' मोनबाय आं मबाइल गैयिनि थाखायबो होमबा लोगोफोर आं थांगोनोसै आङो दा नै दखानाव सहैबाय लोगोफोर ओमफ्राय आं गावखौनो गाव बिराद मिनिनो ओंखारदों आरोना माने मबाइल बिथ' माबा भिडिअ बानायनायखौ मिनिनो ओंखारदों आङो जानो ओमफ्राय आङो नोंथांमोननो फार्स्ट टाइम जोंनि बिमा बिफाखौ देखायगोन सोरबा बुंदोंमोन नालाय देखाय होननानै ओमफ्राय दिनैहाय आं भिडिअबो बानायखादोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरबो फैखासिगोन नालाय ओंखायनो आङो बिसोरखौबो देखायनोसै होमबाथ' नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ माबाखौ गामिनि फ्रेस एसे मैगं जानो लुगैदोंमोन आङो ओंखायनो बिहरदों आङो बिसोरबो दा फैगासिनो दङ दा दख'नायाव सफैबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै दख'नाखौ दा माने दख'नाया बुरजा दङ आरो दा ओमफ्राय आं खालारखौनो मोनसे सेलेक्ट खालामदों दा बेयावहाय मोनबा खालार दङ ओमफ्राय गासै टटेल खालारा 7थामोन ओमफ्राय मोननैया सफैथ'वाखै दा देखायसै सिगाङाव एसे गिदिर दा एसे फिसा होबाय आरोना आंहाथ' फसायला जोबखायो कालार गवा दख'नायालाय जोबोर माने बयनावबो लांग्राफोरनाव सोंखादों आङो कालार गयो नामा होननानै सिगाङावबो बिराद लांखांखाबाय मानसिफ्रा बिना जोमनाया गरमबो नङा आरोना सिदा माने दख'नाया बे जों गोदान लादों बेबायदि नङा सिगाङावबो जों लाखांखाबाय बे दख'नाखौहाय ओमफ्राय मानसिफ्रा मिथिखागौखा आरोना बेबायदि दख'नाखौ जोंनावनो मोनदों होननानै ओमफ्राय आरो बिराद फानखाबायबो जों बे दख'नाखौहाय ओमफ्राय दख'नानि खालि आगराल' एसे चेन्ज जादों आरोना सिगाङावहाय आगरा एसे आलदामोन ओमफ्राय जोंनाथ' टटेलि चेन्ज खालामखाबाय ओमफ्राय कालारा बेनो आरो खालि आगराल' चेन्ज जादों ओमफ्राय आङो आरोबाव कालारखौ एड खालामबावगोन आलदा मा कालार बानायजानो लुगैदों एसे कमेन्टआवबो खिन्थाहरदो
बिराद डिमान्डमोन आरोना बै समाव सिगाङाव ओंखारजेननायाव दा बिदि खालामबाय सिगाङावहाय बे जिन्सखौ एसे गिदिर गिदिरमोन आगरा दा ओमफ्राय सोरबा सोरबा एसे हेभिखौ बायोना ओंखायनो एसे सिम्पोल बानायदों आरो दा बे लास्ट माने दाबो बे दख'नाखौ बिबाय थाबावो आरोना जोंनावहाय ओंखायनो जों बानायफिनबावनानै लानाय जाबाय माने दाबो सोंहरबाय थायो दख'नाखौ आलदा मोनाखै होननानै नांगौ होनबाय थानायखाय लानाय जाबावो जोङो दा जोबजोब्बाय दख'नाया ओमफ्रायो माने दख'नाखौहाय माने मोनगोन आरो जोंनावहाय सोरबा फैदोंबा बुंहरबानो जाबाय दा कालारा बेखिनियानो दंथ'यो ओमफ्रायो साननैसोनि उनाव गुफुर कालारनि दिहुननो नागिरदों आं बेखौबो देखायगोन नोंसिनो ओमफ्राय दाथ' माने दख'नाया बे कालारानोखा सोरबाफोर बबेबा कालारखौ फसायदोंबा बुंहरबानो जाबाय आं दोनगोन ओमफ्राय प्राइसफोरखौ मिथिनो लुबैदोंबा बुंहरदो आं खिन्थाना हरगोन ओमफ्राय एसे डिसकाउन्ट दंथ'यो दा आङो बेगखौ देखायनोसै माने आङो बेगखौ जि देखायनो लुबैदों सिगाङाव जोंना बेग गैयामोन नालाय दासो गोदान सोदों ओमफ्राय माने आङो आंनि कालेक्सनखौहाय माबायदि कालेक्सन बेखौ एसे नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैनानै आं भिडिअखौ लाबोनाय दा बेगखौ आं एसे मोनसे देखायलांनोसै बेयो जाहैबाय अफिसफ्राव लांबा बिराद मोजां जागोन दा बियो लेखाफोर सोनो ओमफ्राय दै बथलफोर सोजायो नै आं सिंनिखौ देखायनो बे साइडआव मोनसे दङ ओमफ्राय बे साइडआवबो मोनसे दङ ओमफ्राय गेजेरावहाय चेन दङ बेबो एखेयानोखा खालि कालाराल' आलदा ओमफ्रायो नैबेबो एखेयानोखामोन कालाराल' आलदा आरो ओंखायनो आं बेखौ देखायथ'ला ओमफ्राय दा नै बेखौ जुटनि ना माबा होनना बुंनाय आं बारा मिथिलायलाङा जा मोजां रेजें जेंनो आं बिराद फसायनानैसो लाबोखानाय सिख्लाफ्राबो बिराद फसायदों बेना आरो मोनसे दंबावोमोन बेना दा जोबनानै दङ आरोना लांबाय बेफोरनि बेबायदि ड्रेसेसफोरजों स्कार्टफोरजों बिराद समायखायो सोरबा सोरबा गासिबो बानो मोजां मोना नालाय आखायाव लानोबो लुगैयोना ओमफ्राय बियो बेबायदि आरो जाहैबाय ओमफ्राय बिसोर गासिबो एखे जोबखासै बे गुफुर कालारनि ओमफ्राय बेयावहाय ब्लेक एन्ड वाइट मोनसे एसे फिसा स्टाइलनि बेहा दैलि बेरायनायफ्राव लाजायो मबाइलफोर सोनो मानो मोजां आरोना ओमफ्रायो बेहा एसे माबा रेजें आरोना ओमफ्राय एसे खम दामनि ओमफ्राय सिङावहाय दङ नै गोलावबो खालामनानै बानो हायो नै बेबो एखे बेयो ग्रे कालारनि नैबे ब्लेक कालारनि बिसोर गासिबो एखे जोब मोनथामा ओमफ्राय माखासे दंबावो ओमफ्राय दा नै माखासेबो देखायनोसै आङो नैबे बेगायो कालारजों साइजजों बिराद किउटखा बेना मोनसे दंबावोमोन ब्लेक कालारनि बेखौ सासे आब'आ लांबाय नै ओमफ्राय सिङाव दङ बेना ओरै बाग्रा बेखौथ' माबायदि जेननांगौथाय लानो लुगैनानै लाबोबाय आं एसे आलदा साननानै बिदिबो बानो हायो सोर लांगोन बेखौ मिथिला आङो बुस्थुखौ इउनिक मोननानै लानानै फैदों ओमफ्राय बेयो जाहैबाय मेकआपफोरबो सोनानै दोननो हायो बेयावहाय ओमफ्रायो लाजायोबो बेरायनायाव सिङाव दं नै जिन्ज्रि बे साइज जोंलायलायो मोनायाव बैजों एखेखानि बियो नै येल्ल' कालारनि मोनसे एसे एक्सपेन्सिभ लाना फैबाय जोङो बाराद्राय दामबो नङा आरोना एसेयानो मोजांथारना आरो एसे आलदा डिजाइननि फैबाय नै बेहाबो
ओमफ्राय बेखौथ' जेरावबो मोनखायोखा मानसिफ्रा मिन्थिजोबखायो बेखौहाय ओमफ्राय एसे माखासे कालार माखासेया जोबजोब्बाय कालारा दा बेखिनि दंसै दा नै बेबायदिबा माखासे दङ एसे फिसा फिसा जोंनावहाय एसे माबा हाबा जानायफोरबो हाबफैयो नालाय बिसोर बिदिखौ बियो ओमफ्राय दा नै एसे फिसाबो लुगैयोना मानसिफ्रा बेबो जा बुरजा दंमोन जोबजोब्बाय नैबेया एसे सिम्पोल दा बेखिनियानोसै माने बेगखौ आङो गोदान गोदानखाय बाराद्राय बुरजा लाबोग्रोआखै माने नायग्रोदों आरोना मानसिफ्रा माबायदिखौ फसायो मोजां मोनो माने बाराद्राय एक्सपिरियेन्स गैया बेगनि फार्स्ट टाइम लाबोनायखाय आङो एसे लाबोग्रोदों ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर फसायदोंबा बुंहरबानो जाबाय आंना सफैबाय मा लाबोखो नायदो नामा आंलाय माखौ फैनो सानदोंमोन बै आलुआ बांद्रायोबा जाख'नो हायाबा लांसै बाब लकेल जोब माथो गयबो दं नामा गयालाय सोरथो हाब आं गय जायाना माया फैयासै नामा हेलमेट गिनानै फैयाखैनो हेलमेटा माने फ्रियाव मोनोना जोंना दासो देनोसैलाय दासो बै समान जाजासै आरो दाथ' बाबायाबो थांबाय ओमफ्राय दा दख'ना गोदान सफैनाया जोंना दिनै गांनै थांबावबायसो ओमफ्राय दा मा होनोमोनलाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आङो माने मबाइला मोजां जायोबानो माने भिडिअखौ लाबोबाय थानो नाजागोन आङो दा खुनु थिग गैया आरोना आंनि मबाइला जा मोजां जागोन ना जाया आरो बानायखांनानैबा बेबा मा उनाव मा प्रब्लेम होबावो दाथ' मोनाबायबो थांनोसै लोगोफोर मेंबाय दिनै मोनाजोब्बाय नै जोबजोबलायबाय जा दावराव जायो भिडिअखौनो बानायनो माबाजोबा खोनायाबो जानो हागौ ना माने बिराद गारि खारलाय माबालाय जाबाय थायोना आरो बैयावहाय बिल्डिं बानायगासिनोबो दङ जोंनि खाथिनि दखानाबो अपेनिं जासिगोन होमबा लोगोफोर आं थांनोसै रुमावहाय भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर